थान्दा जागोन आरो गोजांनायाव गरम जागोन माने कुलार दोङो बिदिनो हाबलांनांगौ आरोना नैबेयाव साधना स्वीट्स मोनगोन ओमफ्राय ओरै सिदा थांबानो नैबे ससमाखौ नायबानो जाबाय बेजोंनो थांबानो मोनगोन आरोना दखानखौ गोदानखौ मानोना बेंकनि अपोजिटलाय आरोना ओमफ्राय खाथियावहाय इउक' बेंक दङ ओमफ्राय साधना स्वीट्स दङ नै उदालगुरि टाउन ओरै फामि प्लेस नै बिथिंहाय ओरै गलमा थांबाय बिदि थ' हाबफैनोसै दायो दखानाव खाथियावहाय दखाननि नामा जाबाय नै नुहुरखाबाय दा K&D Store K&D Brothers Store नै दायो नैबेयावनो हाबफैनोसैथ' बरिया बरिया दङ नै नुवाखै एडिडासनि ब्लेकआ गासिनिबो फेभरेट ना नै एडिडास ब्लेक कालारनि दङ वाइटनि दङ माग नेभि ब्लुनि ओमफ्राय बिथिं रेड पुमा ब्लेकनिबो ओमफ्राय नै गाहायावबो एडिडासनि बेलेग बेलेग साइजनि दं आरो नायदों आरो एक्सेल एल XXL डाबल एक्सेल एलनिबो दं लंपेन्टबो दङ मोजां सेन्देलबो दङ सेन्देल क्रक्स स्लाइडार बिराद मोजां मोजां दं माथो माबा खालामबाय थादों नायदों र' माखौ लानाय जायो र' बिराद मोजां मोजां नै लंपेन्टआबो बा ओमफ्राय पेनालाय मा गांसेल' नामा दंबावो ने बिथिं दङ माथो बिथिंबो दङ नै गस्लाफोरखौ नायथ'ला बिथिं सेन्देलफोरखौनो क्रक्सनि सेन्देलखौनो लानोसैलै बेखौ मा दिहुनदों दखाननि नामा मामोनलाय K&D Brothers Store नै K&D Brothers Store जायफ्रा दखानखौ नायनो जेनेबा आन्दायदों मोनाखै बिथिं आं दहाय होखाबायना इन्ट्रडाक्सनावहाय मा होनगोन बेखौ इउक' बेंकनि खाथिजोंनो आरोना साधना स्वीट्स होनाय दङ बेजों हाबबानो बैजोंहाय ओरै नै आं लानो फैदों र' दायो माल लानो जायो सेन्देलफोरखौनो लाना थांसै नामा फार्स्टनि मा बुङो बेखौबो फसायदोंमोन दा अबे मोनसेखौ कालारा बे मोनसेल' ना बेलेग बेलेग दं बे मोनसेल' ना बेलेग बेलेग बेखौ फसायदोंमोन एसे साइजफोरखौ मिलायनानै नायोबा नागिरोबा माबालाय जोंना बर'सो गासिबो नै गोदान बुहुद दाख्लै बावैसो माबादों दखानखौहाय बेखौ नायनोसै ग्रोब जागोन नामा आंला है डाइरेक्ट खोमादा ग्रोब आंनि थाखायसो नायना दोनखादों नामा ओमफ्राय रेन्जार मिलायखादों नै बेलेग बेलेग साइजनिबो जेनेबा मोनगोन आरो ना दायो बे साइजनिया बिराद फरायदों माबा 6'7" 6'8" बेखौ दायो आं नायदों आरो बिराद बरिया मालाथ' डेन्जार मोजां माने क्वालिटिया ना प्रिमियाम ना बरिया नुखादों आरो बेलेग बेलेग कालारनिबो मोनगोन आरो ना नोंसोरो स्टकआव गैथ'आनो जाबाय गानै नायनोसै लानोसै दायो गोदाननि नोंथांमोनहाबो लांफैनो हागोन नै मेरला स्लाइडार बेलेग बेलेग क्वालिटिनि दङ बेलेग बेलेग स्टाइलनि दङ बिथिंबो गस्ला दङ लंपेन्ट दङ गासिबो नै मुजा आं दिनै बेखौ लानोसै मालाबा फैसा थाबा बेलेगखौ बायनोसै आरो बेखौ गस्लाफोरखौनो दायो सेन्देलखौ लानोसै दे पेकिं खालामनोलै बेखौ लानाय जाबाय दे जायफोर मोजां दखानखौहाय नायनो फैगोन आंखौहायबो वाट्सएपआव सोंहरनो हागोन डिरेक्सनखौ लकेसनखौहाय ओमफ्राय आरो नै आन्दायनायथ' नंखाया उदालगुरियावनोखा बियो
Udalguriनि मानसियाबो फैनो हागोन बेलेग जायगानियाबो फैनो हागोन आंनाव सोंहरबानो जाबाय लकेसनखौ बिराद मोजां बर'निनो दखान जोंनि लोगोनि हिमालय गासिबो सिनायखायोना गेलेग्रा लोगोफोराबो सिनायगोन गासिबो फैनो हागोन दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो बेसेबां बायनांगोन आरो बाट जोंनियाव दायो 10 जुलाइ लागि डिसकाउन्ट होदों जोङो दायो 500 खौनो हरदों 500 नों अब्ला नै माखौथो देरि खालामबाय थाखो जेनेबा लोगोफोर फैदो गोख्रैनो नै बियो ड्राइ फिट इयो वाव पुरा प्रिमियाम एडिडास सेक खालामनो हागोन ने जों बेखौ दायो ओरैनोथ' 900 1000 थाङो बियो जोङो 650 आवनो हरगासिनो बेखौ हरगासिनो 800 आवनो वाव माने 800 माने 800 थाखायावनो नोंथां ini grip socks जायफ्रा फुटबल गेलेयो बिसोरबो लांफैनो हागोन बेवहाय गासिबो एभेलेबेलखा आरोना गासिबो नै ब्रेन्डेड बेयाव साइज दंजोबो ini sasia fैगासिनो Mulai sasia Mr. Jasula मोजांसिन माराम Masuk betul-betul dulu pada benar tuan. Tapi selama ini hasil tanam yang ada daing dan tukang main Di rumah kita sudah, betul. Brand kita sudah, betul. Brand masterpiece, premium aja. Brand bisa sini lah ini. Chúng ta gian nan nữa. Video kalau